Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नै लोगोफोर दायो आङो ओंख्रि संगासिनो दं आरोना आलासि फैदों दिनै जोंहानियाव जोंनि आनै आरोना आनैमोन जोंनिया बाबानि बिनानावफोरा सानै नालाय ओमफ्राय दिनै फैदों आरोना दिनै आलासि जानो लेंहरदों जोंनियाव गोबाव सम जाथारबाय नालाय नुयिया ओमफ्रायो बेखायनो आलासि जानो लेंहरनानै आलासि जानो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो ओंख्रि संगासिनो आलासिफोरखौबो दा दिन्थिगोन र' एसे बोरमा बेदर एवगासिनो आरोना एवनाया जाखाबाय दहायनो माने एवदों ओमफ्राय दालि ओंख्रिखौबो दहायनो संनानै दोनखांखाबाय आरोना दायो बे दं बोरमा बेदर आरोना बेयो बोरमा बेदर एवगासिनो दै होनोसै ओमफ्राय मैथाजों नाजों संगोन आरोना मैथाया नै हानानै दोनखाबाय ओमफ्राय सुनांगौ नाया एवथुमखानानै दोनबाय आरोना बे गाहायाव दोनदों बेखिनि आरोना लोगो बेदरा बिराद मोजांमोन आरोना माने लाइटखौ हरलाय ना दा नुवाखै रियेलावथ' कालारा बिराद मोजां नुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइलाव गुफुर नुनो नागिरो आरोना मा होनदों माने ए र' दा नायनोसै र' आं नायनि र' दैयाव होनायानो जासिगोन आं मैथाया बांद्रायगोन नालाय बेखायनो माखासे दोनसै आरोना नायावसो होगोन नालाय बांद्रायबाबो गोखैद्राय जायो नालाय लोगोफोर मोखाङाव बिराद मोजां नुबाय दे बेदरखौ कालारखौबो माबायाव मबाइलाव फुरलाला नुयो आरोना लोगोफोर नोंसोर बयबो मिथिखायो लोगोफोर आं आलासिफोरखौ दिन्थिनोसै आरोना आनैमोनखौ देनांफोर नायनो थाथोंसै नायनो लुगैयो नालाय मेम'रि थाबाय थागोन नालाय बेखायनो भिडिअ एसे लाबाय आरोना लोगोफोर एलाय नै आनै गिदिर ओइ आनै उन्दै आरोना सना इयो बियानै बिबाजै बा मबाइल नायनाया गोसाथारदा हेलौ लोगोफोर नै आलासिफोरा ओंखाम जाबाय आनै उन्दै आनै गिदिर आरो जेबो गैया ओंख्रि फाजा फुजाखौ संनो मोनासै थारमाने फुङावबो आलासिफोर दंमोन नालाय ओमफ्राय नै मैथा ना बोरमा बेदर बिदिल' जाबाय आरो दालि जहलल' फुङावबो आलासि दंमोन नालाय ओमफ्राय जासाबजाने दे हाबबायसै जादोल' गोसो होनानै मेम'रि थानायनि खेब्बाय आरोना लोगोफोर आनैमोनखौ बा भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय